BTR Accord नि गेजेरजों सिमा बारायनो हाबाय BTR Accord जों डिपार्टमेन्ट साबजेक्ट बारायनो हाबाय BTR Accord नि गेजेरजों माखासे गोहो बारायनो हादों BTR Accord नि गेजेरजों BKWSE दानो हाबाय माखासे जेंना सुस्रांनो हाबाय सोलोंथाइ बिथिङाव गोबां जौगानाय खामानि मावनो हाबोबाय BTR Accord नि गेजेरजों BTR Accord आ जेरै 6 सिडुलाव दाजादों एरैनो 6 सिडुलाव दं जायफोरा अपोजिसन दं बिथांमोना BTR गोरोबथाखौ सोनखारिनाया सेथि नम्बर जागोन BTR गोरोबथा खालामनाय सागानगिरि आफादफोरखौ सोनखारिनाया अपोजिसन थानाय दोलोफोरनि सेथि नम्बर जागोन गावनि राजखान्थि मुलाम्फानि थाखाय थार बाथ्राफोरखौबो नंखाय बुंनानै रायजो राजाफोरखौ थगायनाय अपोजिसन थानाय दोलोफोरनि खामानि मोनसे गोरोबथाया मोजां ना गाज्रि बेखौ मावफुंनायनि सायावसो सोनारो बेफोर बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंबावदि एकर्डखौ मोजाङै मावफुङोब्ला बे एकर्ड एबा BTR एकर्डआ गाज्रि जानो हाया जायफोर सुबुंफोरा BTR एकर्डखौ मोजां नङा होननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव सोंखारिबाय थायो बे सोंखारिबाय थानायजों रायजो राजाफोरा जेबो मुलाम्फा जाया BTR एकर्ड खालामग्रा दैदेनगिरिफोरा BTR एकर्डखौ मावफुंनायनि गेजेरजों रायजो राजानो सुजुग सुबिदा होनायासो मुलाम्फा जागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां कनिन्द्र बसुमतारीया फोरमायो बिथां कनिन्द्र बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै आफादनि बिथांमोननि अबजेक्टिभआनो जाहैबाय माने गोहो आवग्रिनाय पजिशनाव थानाय आरो जायफोर अपोजिशनाव दङ बिथांमोना BTR गोरोबथा खालामनानै पजिशनाव थानाय हान्जाखौ सोंखारिनाया बिथांमोननि माने 1 नम्बर जागोन बा BTR गोरोबथाखौ सोंखारिनाया बिथांमोननि थाखाय 1 नम्बर जागोन बा BTR सागानगिरि आफादफोरखौ सोंखारिनाया बिथांमोना माने 1 नम्बर जागोन दा बेनि थाखायनो बियो जेबो नङा जे बियो गावनि राजखान्थि लाबालाबखौ मोनफुंनो थाखाय माने थार बाथ्राखौबो नंखाय होननानै रायजो राजाफोरखौ फोरमायनानै मिसगाइड खालामनो नागिरनाय दा बेवहाय मोनसे गोरोबथाया मोजां आरो गाज्रिया बियो मावफुंनो हानायनि सायाव सोनारो बियो मोजाङै मावफुंजायोब्ला आरो मोजाङै मावफुंजानायनि गेजेरजों रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय जुदि बियो माने सुबिदा गोनां जुदि जायोब्ला बे एकर्डआ माब्लाबाबो गाज्रि जाया आरो BTR एकर्डआ माब्लाबाबो गाज्रि जानो हाया मानोना बियो जेरै 6 सिडुलाव दाजादों आरो बे 6 सिडुलैनो दङ आरो 6 सिडुलनि सिमा बारायनायसो बेवहाय जादों सिमा बारायनायसो बेवहाय जादों आरो बेवहाय डिपार्टमेन्ट साबजेक्ट बारायनायनिसो बेवहाय जादों आरो बेवहाय मा होनदों माखासे गोहो बारायनायनिसो खोथा जादों आरो बे गोरोबथानि गेजेरजों बर' कसारि वेलफेयार काउन्सिल दानायनि खामानिफोरासो बेवहाय जादों माखासे जेंना माने सुफुंनायनि बाथ्राफोरासो जादों दा बेखायनो बेखौ माने सोरबाया सोंखारिबाय थादों बेजों माने जेबो गाइड जानाय नङा रायजो राजाया माने जाय एकर्ड खालामदों बिथांमोना बिनि माने मावफुंनायनि गेजेरजों जिखिनि रायजो राजाफोरनि सुजुग सुबिदा होनो हायो माने बेजोंसो गाइड जागोन गोजोन्थों सेरफांगुरि बाजार शोरुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट सराइबिल फेस्टिभ आउटलेट चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा-मोनफायै एसुइट गिफ्ट हरनाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 8158725656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन